थोरसि लथानिफ्राय लानानै गुबुन गुबुन बेसादफ्रा माने एखेबारे हा सिङाव दंजोबोमोन। आबसुआ मा मावखो? आसाम सरकार मावनो हायै, दिल्ली सरकार मावनो हायै बे खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमाव मावनानै दिन्थिबाय। दिल्ली सरकारा, गुवाहाटी सरकारा बर'फोरनि मावनाय खामानिखौ लाजियो। बुहुमाव बर' हारिया जोंनि हादोरनि थाखाय जायखिजाया जेंनायाव गसंगोन। दिल्ली सरकारा लाजियो, आसाम सरकारा लाजियो। बेबायदि लाजिनायखौ आसाम सरकार, दिल्ली सरकारा ज्राब गारनांगौ। आबसुआ मा मावना दिन्थिखो? आसाम सरकार मावनो हायै, दिल्ली सरकार मावनो हायै बे खामानिखौ बुहुमाव मावनानै दिन्थिबाय। दिल्ली सरकारा लाजियो, आसाम सरकारा लाजियो बर'फोरनि मावनानै दिन्थिनाय खामानिखौ। खेबसेनो 15-20 फुट हरखाबै दैबाना, सोरबा बिमा बिफा गोमाजाबाय, सोरबा गावनि गथ' गथाय गोमाजाबाय, न'खरनि सम्पति सिलिंखार जाबाय। बे टाइमाव आसाम सरकारा नांगौ टाइमाव हेफाजाब होनो हायाखै, दिल्ली सरकारा नांगौ टाइमाव हेफाजाब होनो हायाखै। बे टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सिनियर जुनियर आरो बिबानाव थानाय बुहुमाव मावनानै दिन्थिबाय। बुहुमनि गेजेराव मावनानै दिन्थिबाय बर' हारिया जोंनि हादोरनि खैफोदाव बर' हारिया गसंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिखौ मावनानै दिन्थिबाय। आरो बेनिफ्राय देरसिन मा दं? जोंनि आबौ आबैमोननि दिनाव, जोंनि आइ आफानि दिनाव आरो गेदेरमा रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनदों, बिफा उपेन ब्रह्मआ दसे समनि थाखाय खौथि खौथि थाखा गारनानै पेन्डेलनि मुङाव थाखा खरस खालामनानै लाब गैया। नाथाय दिल्ली सरकारखौनो बुं, आसाम सरकारखौनो बुं, बिटिसि सरकारखौनो होन, एमपि इलेक्सन, एमएलए इलेक्सन, एमसिएलए इलेक्सन, जायखिजाया इलेक्सनाव दसे समनि थाखाय खौथि खौथि थाखा गारो। रायजो राजाफोरनि जेंनायाव, रायजो राजाफोरनि नांगौ टाइमाव दिल्ली सरकार, आसाम सरकार, बिटिसि सरकारा नांगौ टाइमाव हेफाजाब मदद होनो हाया। बे टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सिनियर जुनियर आरो बिबानाव थानाय दाब दाब जायगानिफ्राय शिबसागरनि मोननैसो जिल्लायाव रायजो राजाफोरनि नांगौ टाइमाव हेफाजाब होनो हायाखै सरकारा। बे टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादा मावनानै दिन्थिबाय। बे मावनानै दिन्थिनायखौ दिल्ली सरकारा लाजियो, आसाम सरकारा लाजियो। नाथाय एमपि एमएलए जायखिजाया इलेक्सनाव खौथि खौथि थाखा गारनानै दसे समनि थाखाय सरकारा थाखा खरस खालामो। रायजोनि जेंनायाव जायफोर बिबानाव दं, बबेयाव लामा आन्दायनानै थायो। जोङो मैयासिम 22 आगस्तसिम जों माखासे खामानिखौ मावबोदों आरो बेवहाय गासै जोङो 150 एबसुनि भलन्टियार्सफोर थांदोंमोन आरो बिनि गेजेराव जोङो गुबुन गुबुन हान्जा हिसाबै जों राननानै लानानै बेवहाय ओंखाम संग्रानिफ्राय जोंनो बेसाद जगायग्रा, जोंनो बावहाय माने गुबुन गुबुन जाग्रा माने बावहाय माने हाथाय खालामग्रा, बेबायदि सार्भे खालामग्रा, नायसंग्रा हान्जा बेफोरखौ लाजोबनानै जोङो 10टा हान्जाया मोनसे हान्जायाव 10 मेम्बार्स भलन्टियार्स लानानै जोङो ग्राउन्डआव हाबा मावदोंमोन आरो जि खामानिफोरखौ मावदोंमोन बेवहाय थारैनो गोबां न'खरफ्रा बेखौ नेनानै दङमोन। मानोना बिथांमोननि न'निफ्राय गोबां बुस्थु बाहायनो बरननो हायाखै एबा बिथांमोननि बायलाजोबनाय, हाब्रुजों फबजोबनाय थोरसि लथानिफ्राय लानानै गुबुन गुबुन बेसादफ्रा माने एखेबारे हा सिङाव दंजोबोमोन आरो बेखौनो जोंनि हान्जाफ्रा गोबां जावखांनो मोनबाय, बिथांमोनखौ सहाय खालामनो मोनबाय, न' खाफ्रानो मोनबाय, कारेन्ट खालामनो मोनबाय आरो बेबादिनो गुबुन गुबुन जोङो बावहाय माने गोबांनि गोबां बायदिसिना माने बावहाय जि खामानिखौ बिथांमोना दिन्थिनानै होदों न'खर बिगोमाफ्रा, जों बेखौ मावबोदों आरो बेवहाय गासै जोङो ओरैबायदि गोख्रों मोनसे बे दैबानाजों लोगोसे हाब्रु खुरखबनाय 9टा गामियाव जोङो हाबा मावनो हादों। बे गामिफ्रा जाबाय माजगाव गामि, फरजा बस्ति, बिहुबर हिलथल होननाय, नेपालिकुटि आरो बेवहाय साइथिं खाइथि आरो सन्तक बाजार, बरमिसिंगाव, सनापुर नगर आरो बालिजान। बेबादि जे गामिफ्राव जोंनि भलन्टियार्सफ्रा जोङो बेवहाय हाबै हाबै बिथांमोननि न'खराव, अंगनबादि सेन्टारफ्राव, नामघराव आरो बेबादिनो स्कुल दङ, बेफोरावहाय जोङो माने हाब्रु बुख'नाय आरो बायदिसिना बुस्थु बायनायखौ फोसाबना होबोनाय जोङो बेखौहाय मावनो हादों। बेजों लोगोसे जोङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो हास्थायगोन जे जाहाथे जोङो बेवहाय थाहैनाय समाव जोंखौ मदद खालामनाय बै जोंनि केम्प एरियानि गामिनि गागिफोर, गावबुराजों लोगोसे गासैबो पन्सायतनि माखासे मेम्बार बिथांमोन आरो बेवहायनो जोंजों माने हेफाजाब होनाय माखासे ससियेल वार्कार गामिनि दङ, गामियाव मदद खालामहैनाय सार्भेखौहाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जाय न'खरफ्रा बेबायदि दुखु खैफोदाव गोग्लैबाय बिथांमोनहाबो जथेस्थ' जोंनि हान्जाफोरखौहाय बिथांमोनहा माने बाख्नायदों। आं जों बिथांमोननि बेबादि दुखु सैनांनाय समावबो जोङो बिथांमोनखौबो हामबायनाय हरो आरो उनाव जाहाथे बिथांमोना आरोबाव बिनिफ्राय रैखा मोननो हायो बेखौ जों खावलायो। दा बेजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि गेजेरजों जाय बिथांमोनहा गोसो गुदुङै, जाय बिथांमोनहा बै जायगायाव थांनानै अनसायहैनो हायाखैमोन, बिथांमोनहा गोबाङानो जोंनो माखासे बायदि बेसाद, बेलसा, खदाल आदि दान हरबाय आरो गुबुन गुबुन बेसाद बायनानै हरबाय। बेजों लोगोसे
गोबाङानो रांनि जोंखौ मदद खालामहरदों जाय जायगायाव जोङो माने गोबाव सम बिथांमोननि मददजोंनो जोङो बावहाय ओंखाम जानानै थाहैदों सोरबा जोंखौ अनसायनानै बेदर दान हरदों थिग बेबायदिनो दालि माइरंनिफ्राय लानानै गोबां जोंनो सुबुंफ्रा जोंखौ मदद खालामदों आरो बेबायदि मदद खालामनायखायनो जोंनि बे मावथांखिखौ जोङो माने गेबेङै मावफुंबोनो हादों आरो बेखायनो बेवहाय जानायनि बेवहाय थांनाय फैनायनि जोंखौ जेसेबां मदद खालामबाय बयनिसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेबायदि मोनसे सुबुंथिनि गोनांथियाव बयबो मदद खालामनायखौ जोङो रोजा रोजा हामबाय होनाय होयो आरो जोंनि मावथि हान्जा 15 जिल्लानिफ्राय जोंनि एबसुनि मावथिफ्रा ज' जादोंमोन बिथांमोनखौबो जोङो मिरु एबसुनिफ्राय रोजा रोजा हामबाय होनाय बावहरदों आरो गासैबो जाय बिथांमोना जोंनि बे खामानि मावनायखौ लानानै ससियेल मिडियानो जा जाय बिथांमोना जार्नालिस्ट बिथांमोन आरो गुबुन गुबुन जोंनि मिडियायावहाय जाय बिथांमोना जोंखौ मदद खालामबाय जे बेबायदि हाबा मावनायखौ लानानै जोङो बाख्नायनाय मोन्दों बेखौ लानानै जोङो बिथांमोनखौबो रोजा रोजा हामबायनाय होदों जाहाथे बेयो मोनसे सुबुंथिनि नेरसोन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारियारि बादखौ लानानै जोङो गुबुन बायजोनि दुखु खैफोदाव बेबायदि मोनसे मददनि राहाखौ जोङो जेसे हायो जेसे बिथांमोनखौ सहाय खालामनायाव जोङो बे गुसुं समाव जोङो बिथांमोननो बेखिनि हाबाखौ मावनानै फैदों आरो गासै जोङो 209 न'खराव बे हाबाफारिखौ मावबोदों आरो बेखौ लानानै जोबोद न'खरफ्रा गोजोननाय मोन्दों आरो जोंबो मावबोनानै मदद खालामनानै जोंनि साफ्रोमबो हान्जानि जोंनि साफ्रोमबो भलुन्टियार्सआ जोङो बेखौ गोजोननाय लादों मानो दैबानानि मोनसे थासारि होननानै गोबाङा जों सानो नाथाय बेयो दैल' फैयाखै बेवहाय 16 फुट दैजों लोगोसे 15 फुट दैजों लोगोसे बेवहाय माने 4 फुट 5 फुटनि हाब्रुआ फैनानै न'खरफोरखौ फबलांदों दा बेखायनो जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ लानानै जानायनि जाहोनाव भारत सरकारा आसाम सरकारा बिनि सायाव उननि समावबो पलिसि लानांगौ एबा राहा लानांगौ बेखौ होबथानायनि मानोना बै जायगायाव जों नुहैबाय जे माने बाहाय गोबां अन्थाइ जावनाय जायो आरो बेजों लोगोसे हाजोआव खयला जावनाय अन्थाइ जावनाय बिनि थाखाय बेवहाय माने हाब्रु जि हामा माथा गोजावनानै फैनाया रासिन जादों आरो हाजोआव ओरैबायदि मोनसे थासारियाव दङ बै जायगायाव जे गोबां फुख्रिबादि जावनानै दै जमा जानाय दङ जायनि जाहोनाव बेफोराव माने बेबायदि हाब्रु बोहैबोनायखौ दिनै बै जायगानि सुबुंफ्राबो बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बेखौ लानानैनो आसाम सरकाराबो जाहाथे उननि समाव गोख्रों राहा लागोन जे बेबादि दैबानाजों लोगोसे हाब्रु फैफानानै बे जाथाय जानाया दिनै मिथिंगायारि खैफोद आरो बे खैफोदखौ बारग'होनांगौनि थाखाय दिनै दिखाव दैया जिबादि गोथौआव बोहैयो बियो दिनै बे गोथौनिफ्राय माने सायाव फैबावबायसो सिगांनि गोथौखौ बे हाब्रुजों फबबाय दा बेखायनो उननि समाव बेवहाय माने माखासे गिथावथाव मोनसे थासारि दं होननानै जोंनि बे ओनसोलनि रायजोफ्रा जोंनो फोरमायदों आरो बेखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि आसामा सोरगिदिं हाजोजों बेंफबनाय दा बेखायनो बेफोर ओनसोलाव जाहाथे मिथिंगायारि खैफोदनिफ्राय जोंखौ बासायना दोननांगौनि थाखाय गोबां बेनो मोनसे बिदिन्थि हिसाबै राहा लानांगौनि मोनसे राहा सम फैबाय आरो बेखौ लानानै जोङो खावलायगोन जाहाथे बैयाव खस्थ' मोननांनाय न' गोमाजानांनाय फबजानाय थैनांनाय गासै थासारिखौ नायनानै आसाम सरकारा बिथांमोननो थोजासे अनसुंथाइ होनांगौ न' लुफ्रामनानै होनांगौ लेखा बिजाबजों लोगोसे रेसन बिथांमोननो जानाय आदारखौ होबाय थानांगौ होननानै जों खावलायगोन बिथांमोना 6 दानसिम बेवहाय जेबो उफाय गैला बेवहाय रेसनबो गैया लेबारनि खामानि मावनानै जानो हाजिरा मावनोबो बेवहाय खामानि गैया रांखान्थिबाबो बिथांमोना दिनै गोलैसोबाय आरो बेखौ लानानै आसाम सरकारा बिनि सायावहाय जाहाथे गेबें मोनसे पलिसि लानानै बिथांमोनखौ मदद खालायो जों खावलायबाय आरो बेखिनि बाथ्राजों जोङो दिनै गासैबो जोंनि बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्दांथिखौ लानानै जि खामानिखौ जों मावनानै फैबाय जों बेफोर जाहाथे आसामाव आरोबाव बेबायदि माखासे खैफोद दाफैथों आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र हाबाफारिखौ जोङो जाफुंसारनाय एबा जोंनि मावनायजों जोङो बेखौ माने बिदिन्थि महरै दिनै जोङो आसाम सरकार भारत सरकारखौ बेफोरखौ जाहाथे उननि समाव राहा खालामनायाव जोंनि बेवहाय बाना जानानै बा हाब्रु फबनानै गासै थासारिखौ उदां खालामनो थाखाय बिथांमोना गभर्नमेन्ट पलिसिजों जाहाथे गोथों लामा लायो बेखौ खावलायनानै जोंनि दिनैनि बे नोंथांमोननि गेजेरजों बे जोंनि खामानि मावबोनानै फैफिननायनि उनाव जों बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायदों।